रायजो जा संसार जा मा प्रमद बर हराबानो कमेन्ट गोदान गोदान हरनाय बेलाय हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि जे चेनेलाव बयखौबो आरोबाव फिन बरायना लाबाय आङो दायो मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर आं मानि सायाव भिडिअ लाबोदों नोंगौ थारैनो जोंहा ससियेल मिडियायाव सानफ्रामबो इउटुब फेसबुकफ्राव जोंहा सानफ्रामबो बयनिबो नैबे सासे मानसिखौल' जोंहा सोंखारिबाय थानाय बा रायबाय थानाय बेनो जाहैबाय जोंहा बिटिआरनि चिफ प्रमद बर' बे बिथांखौ जोंहा सोरांबानो सानफ्रामबो खालि रायनाय बा सोरबा बखिनाय जेबो मावाखै मायाखै बेफोरबायदिखौ जों नुबाय थानो मोन्दों फेसबुक आरो इउटुबफ्राव दायो जोंहा आरोबाव नैबे सासे सुबुङा बे बिथाङाबो दिनैहाय ओंथि गैयै राव बाहायनानै दिनैहाय बिटिआरनि प्रमद बर' सारखौहाय रायदों दा बे रायनायखौ आं ससे भिडिअ खिथानो नागिरदों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाबानो जाबाय जों गोसो जायो फिसाफोरजों सुख सान्थि रायजो जानो प्रमद सिखोमोन नोङो सिखोमोनाबो उदाया मा भाषाजों बुंना नोंखौ प्रमद नोंनाव रज'खानाय नङा जा आं बुंबाय थागोन नोंनाव रज'नाय नङा प्रमद बर' होनो नोङो बर'नि बर' बिफा बर'नि बिफा सिस्रि नोङो बैयावसो सिरसि नोङो फान्थावआवसो जाम्बा माने संसार जानो आथिं दं नालाय ओंखायनो जोंहा बेयाव गोसो खामग्लियो बिखा गावो खुगा गेवा नोंखौ बुंनो थाखाय प्रमद फिसा फिसौ लानानै उफाय गैया संसार जानांगौना खिन्थु मालायफ्रा संसार जानो आइटेम दं खिन्थु आं गैयालै बेयाव गावहा हा दंजायोबा गावनि हायाव आथिं गसंनानै रायजो जा संसार जा मा प्रमद बर हराबानो कमेन्ट गोदान गोदान हरनाय बेलाय लोदे बेगरनि प्रमद बर' नि गदला नोङो दायो नोंथांमोना बे बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौहाय ओंथि गैयै राव बाहायनाय बा रायनाय बेखौ नुबाय नङा होमबा लोगोफोर आंनि बे भिडिअनि गेजेरजों दा नोंथांमोना बे बिथांनि रायनायखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो मा सानो आरो बिनि रायनाया मा ओंथि बाहायदों नोंथांमोना भिडिअखौ नुनानै बुजिखाबाय जानांगौ दायो बे बिथांखौहाय नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो लोगोफोर आंनि साननाय बादिबाथ' रायबाखि बेफोरबायदि ओंथि गैयै रायनो नाङा गुबुन सोदोबजों गुबुन ओंथि गोनां रावजों रायनो हायो दा बेना एसे अभार जानायखौ आं नुनो मोनदों आरोखि ना लोगोफोर आंनि साननाय बादिबा दा नोंथांमोननि थाखायब्ला मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर बे मानसिखौहाय मा सानो बिथांनि मुङानो जाहैबाय नेरसोन औवारि होनो बे बिथांखौहाय दा बे बिथाङा गोबां ओंथि गैयै राव बाहायनायखौ जों नुनो मोनदों नङा होमबा लोगोफोर दा नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर आंनि भिडिअ बेखिनियानो लोगोफोर बाय बाय